दा साहा ओनसोलखौ लानानै जे मोनसे गिदिर सिमां सिखना जोहोलाव नेशनेल पार्क घोषणा जाबाय बिनि प्रटेक्शन बिनि जौगानाय बिनि माने नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बेखौ फकास खालामनांगौ बे नेशनेल पार्कजोंनो जोङो थांनानै थानांगौ बेयाव टुरिस्ट फैगोन इनकाम जेनेरेशन जागोन बेयाव हटेल सोलिगोन बा नोङो बायदिसिना हमस्टे सोलिगोन बिनि बिकल्पयै दिनै जायफोरा हा हु दंखायो आरो जायफोरा गोसो जानानै मोनसे नेगेटिभ इनस्टिगेशननि गेजेरजों दिनै हाग्रा दानस्रांनायनि प्रक्रियाखौ खालामदों बिथांमोना बिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां आरो जायफोरा गावखौनो हा गैजाया होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों बिथांमोना एबसु अफिसाव फै मिरुनि अफिस जिल्लानि आनसलिकनि जे नोंथाङा बबेयाव थायोमोन नोंथाङा जे सासे लेन्डलेस बिनि डाटाखौ होफै बिटिआर सरकार आसाम सरकारजों रायज्लायनानै लाख लाख बिगा हा सरकारि हा ओरैनो गोलैनानै दङ माखासे ओनसोल ओरैनो गोलैनानै दङ बेयाव जोङो थानो थाखाय ट्राइबेल मानसि नागिरदों बर' मानसि नागिरदों खिन्थु बेयाव थाफैया भाइरास बिथांमोना हाग्रा दानो हाग्राखौ धंस खालामो दंफां दानो दंफां धंस खालामदों जि जोंनि भबिष्यत दा बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों हाग्रा ओनसोलाव जायफोरा हाबनानै दङ आं बिथांमोनखौ आर'ज गाबदों आङो खावलायदों बिथांमोना ओंखारबोफिननांगौ आरो हाग्रा दाननाया बन्द जानांगौ बिटिआर काउन्सिल आसाम सरकार बिनि सायाव स्ट्रंलि प्रटेक्शननि खामानि मावनांगौ होमब्लासो जोंनि बे हाग्राया बासायगोन आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थों।